आं बेखौ आबै लोगो खनदों बेखौ नै गाबबाय बे सिरि गाबलायलायबाय नै खनसे आखाइ खबनो होनो आबैया गाबलायलायबाय मा खालामनो आं बेखौनो बुंदोंना बे मोनसेया जोंनि बर'नि मोनसे इमोसन हाबना दङ नङा होमबा जायखौ जों दिनै आलायारन फिल्म गैयामोनब्ला जों बर'आव जेबो नायनो मोननाय नङामोन नङा होमबा खनसे आखाइ खबनो हो आबैनि थाखाय बयबो चलो
बेफोरसो जोंनि बर'नि आसल मेथाइया नंगौना नङा रायजोफोर राजिबा ए धरा ए आरो गोदोनि होबावनि आं थारमाने मोजां मोनदों आङो मानसिफोरखौ आं आरो गोदोनि होबावनिलै मानोना बैसोगोरा मादैमोन दोङो आबैमोन दोङो आंकोल माने बैसोगोरा सेंग्राफोरखौ दसे बानलु होजोबगोन दसे उनाव दसे थाथ'दे दसे नेथुर बुरि खावलायबाय आं माने जोबोद बेखौ खननाय लोगो लोगो मोखाङानो जोंजोबबाय हाथाया गुफुर नुजाजोब्बाय गासिबो राजिबा ए बोरसि दैमा बारनायनि